गावखांनानै बिसोरो फालो फालो फैबायानो न' गोलावफ्रा जोंखौ न' सावना होलायनो होन्दों नोंसोरनिखौ दा नोंसोरनिखौ मानो सावना होनांगौ जाखो घटनाया बबेहाय जादों होनना बुङोब्ला नों आंनो मोनदों एक्जेक्ट खोन्थानोसै दै थ' नैबे लास्ट जोंनि बर' न'खर दै ओमफ्राय बेवहाय बिसोरो बोरै बोरै बेयाव दंफैयो आदैया नोंनिनो बोराय ओरैनो आदैनि मुंखौ मा होनना बुङो लगन फरियाला साबैसे दं दा फरियाला जों दा बोराय बुरै बोराय बुरै बोराया रायलायाखै जे बर' ना हारसा बर' माथो रायलायाखै आदैयालाय खोमाया बारा सिदा नङा ए ओमफ्राय नोंसोर दे बेयाव दा दं नैबे हा सोरनि होनदों हाया लांदांनिसो लांदानि अ आयदारि जों ओमफ्राय आङो नैबे जिथुनाखि जोंनि आबरफोर गामिनि लास्ट जे बर' न'खर बेयाव दंफैयो आरोना जोंना बे बाहुनि गामिनि न'खरानो जाहैबाय नैबे लास्टनि न'खरानो जाहैबाय बर' न'खर थ' बेवहायनो दंफैयो दा जोंनि बर'फ्रा बेवहाय दाख्लै एसे गिदिर घटना जानानै थांबाय एसे गावलायलायनायबो जाबाय थ' माबोरै दङ एसे नोंथांमोननोबो फोरमायनोबा जोङो खौरां लानानै फैनाय जाबाय आरोना ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय आदै मादै दाख्लै जे एसे गिदिर काहिनि जानानै थांबाय बेयाव गावलायलायनायबो जाबाय नङा होमब्ला दा नोंसोर नुदोंमोन नामा गावलायनायखौ नोंसिनि मेगनजों जों मेगनजों नुवाखैबाबो माने आवाजखौल' खोनादों गावनाय आवाजखौ ओरैनो बेसेसो फेर गावनाय खनथाम खनब्रैल' जादों खोमाहाय एसेबांथ' गावाखै बेसेसो मानसि थांनायमोन बे जोंनिफ्राय हाबाब बै थिनालिनिफ्राय बैसिमखा गोलावानो हिनजावलाय हौवालाय गावनायनि सिगां गावखांनानै बिसोरो फालो फालो फैबायानो ना गावनायनि सिगां बेसेसो मानसि दंमोन बिसोरो जेनेबा गावनायनि सिगाङाव बिसोरो सानै साथामल'सो आवगायलांदोंमोन ओमफ्राय नै दसे लागैनो फनजों फन मबाइलजों मबाइल हुराब हुरमुर ओंखारलांजोब्बाय बिदि जादोंमोन ओमफ्राय जाथायखौ एसे मिथिगौ नामा जेनेबा मानि थाखाय जादों जों गुदिखौ मिथियाबा जेबो मिथिया आरोना बे हाया आसामनिहाय बेसेसो गोलाव ओरैजाय हाजोसिम दा बे आसामनि हाखौ जोंबो बुंनो रोंला ना बाबु बुंनो रोङा आरोना नोंसोर बिनि नंखाया गोदोनिफ्राय नोंसिना बेयाव नंखायमोन ना बेलेगावमोन नङा गोदोनिफ्रायनो जोंना बे जायगायावनोखा आदसा गन्दगलालाय बै आलि खोनायनिबो जाखांबाय हा सिमानिबो जाखांबाय आरो दा बे हा दैनिनो जागासिनो दं खिन्थु एदावनाया बैसोरसो एदावग्रोयोना बैसोरसो जंखायग्रोयो मिथिया जेबो खबर मोना दे बेहायनो फायरिं जादों बेयाव न' दंना बेलेग न' दं बे टावारखौ नुबाय थादों आङो माबायाव भिडिअफ्राव बेनिफ्राय नैबेनो आरो हाया अबे नैबे गाहायनिया थ' मेन हा माने दावराव जानाय हाखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै दै नैनिफ्राय एसे नुहुरगोन नैबे माइ गायनाय खाथियाना बैयो गाहायनिया बे दै माबायासो नैबेफोरनो नैबे नुहुरलाबायनाय नैबे दै खाथिनियानो आरोना बेफोरनो हा बै टावारनिफ्राय नैबे खुला जागासिनो बै टावारनिफ्रायसिम थ' गावसोरसो मिथिलायसिगौ नामा जोंथ' एक्सुवेलि मिथिला थेवबो नोंथांमोना आं देखायबाय मेन घटना जानाय जायगाया हा सेलायनाय जायगाया बेनो आरोना खोन्थाबाय आंनो ओमफ्राय मेन गावलायनाय जायगाखौ आंनो एसे जुम खालामना खोन्थाहरनि माने मेन खोथाया जाहैबाय आंखौ थांनो होआखै बे पुलिसफ्रा बेयाव माने थांथ'नाङा ओरैनो माबा मोनसेफोर घटनाफोर जानो हागौ आरोना ओरैनोथ' आं सिनायजोबखायो बिनि आबादफोरखौबो सिनायजोबखायो आं रायलायबाय थायो मालाबा नाम्बार साम्बारबो दंखायो होमबाबो माने ओरैनो माने एसे घटनाया गिदिर जाबायथ' जायगानि मानसिया मिथिब्ला बिसोरनि पुलिसफ्रा मिथिनाय नङा नालाय थ' आं थांलाबो थांबाय आरोना नैबे टावारखौ नोंथांमोना हयथ' नुबाय थादों जानांगौ आरोना भिडिअसफ्राव बेवहायनो जादों ओमफ्राय बेवहाय मोनसे गिर्जा दं बै नोंथांमोना नैबे फिसा गिर्जा नुदोंना थिग बिनि सिङावनो जादों आरोना काहिनिया ओमफ्राय फैनानै नै सासे मादै मोननियावबो हाबफैबावबाय आङो सब बिसोर बर्डार एरियानि न' गोजा आरोना सब नांजाबनाय गोजा गामिया मादै हारसिंना सोरबा न'खराव आदै गैया आदै माबा मा होनो खान्थालनि फिसालाया ना सारखां होननानै लिंलांदों ओमफ्राय दाख्लै जाथाया बोरै जाखो एसे मिथिगौ जाथायखौ जोंबो मिथिस्लाबा बाबु माने जोंबो न'आव खामानि मावबाय थानाय ना बोरै बिसोर हुरमुरजोंलाय थांदों ओरैबायदि माने हाग्रा एवनोसो थांदों नामा गावसिनि बाउन्दारिफोरखौ नायनो बिदि होननासो सानदोंमोन आरो नुनायालाय नुदों थांनायखौ होमबाबो जों बिदि जागोन होनना जोंबो मिथिया आरोना ओरैनो दावराव जानायाव ओंखारलांफायाखैना आरो मोजाङानो जादों आरो बोरै थांनो जोंलाय जोंथ' आरो बेखौ नाला गैया गना गैया जों थांफानाय जायाना ओंखायनो माने जों मिथिया आरो थांनायखौलाय नुदों होमबाबो जों अफुर्न खोथाखौ जों मिथिजोबा आरोना बिदि आरो माने गामिफ्राव एसे प्रब्लेम जेबो जायाखै आरोना प्रब्लेम गामिखौ जेबो जायाखै बारु खालामाखै मोननै पार्टिनिफ्रायबो
अबा ओमफ्राय बेवहाय दखान हाजोनि दखानफोर दंलाबायो होनना बुंदोंमोन बेखौ हाजोनि दखान माने नैबे उननिखौ इसोर सिफायलांदों आरो रागाजों गावसोरनि मानसि खुनि जादों होननानै हाजोनि माने गाहायनि जोंनि माबानि आरोना आसामनि आरोना आसामनि ल'फ्रा आरो बे दखानिया ओरै हाजोनिमोन आरोना हाजोनि नैबे उननियानो आरो बेनो दा इयावनो इसोरखौ बहायना दोनदों खोमा माने दे बाबु दे जोंबो मिथिस्लाबा ओमफ्राय नैबेयावहाय पुलिसफ्रा थिनालियावनो हरसे ना दाख्लैनिफ्राय जाजेननायनिफ्रायनो हरसे थागासिनो आरोना बेयावनो बिसोरो नेगासिनो आरोना उफाय गैया माथो खालामनो माने सेफटिनि थाखाय नेनांगौ जायो थ' मालानि समाव मा जायो जेबो मिथिया नालाय थ' ओंखायनो बेयाव बिदि दंफैयो आरोना थ' मादैमोननि न'खरखौबो आं एसे देखायबाय मादैमोना जेबो प्रब्लेम गैया होननानै बुंबाय आरोना ओरैनो न'खरा माबायदि मादैमोना माबाया जोंनाथ' बिदिनोसै मोजाङानो जोब आरो दा फिसाला सासे आंना बरुणाचलाव फैनोनो हायाखै माने दा फैनो वारनिं होबाय दंनो गोजौनिफ्राय दा बिसोरो लामाखौनो बन्द' खालामदोंबा बोरै फैनो इसोरबो जों फैनो थिनदों हजोंनि मानसिफ्रा फैनो होजोबदों निउसाव होदोंनो माथो दा फैगोन मारै गारि मथरानो होआखैबालाय लामाखौनो बन्द' खालामदोंबालाय फैनाया मोजां नङा होमबा फैनो हायोब्ला फैना थाफैनाया मोजांमोन आरो दे खुलिगोन होनबा दिनैल'सो होदों बन्द'खौथ' नङा होमबा दाथ' बर्थमान मोजाङानो जादा गासिबो मा क्लासाव मोनखो रानि हारसायावसो ना हारसा मिडियामाव बर' मिडियाम मानो थांदियालै रानि स्कुलाव थ' मोनसे खोथाया जाहैबाय दानि जा मादैया खोन्थादों आरोना नैबे गथ'आ जायगानि जिथुनिखि नैबे बारहावा परिबेसनि थाखायनो बेखौ स्कुलाव हगारहरनो हायाखै होनना बुंदों थ' बिदि जायो जायगायाव बिदि घटना जायोब्लाथाय बिदि गथ'फ्रा स्कुलाव थांनो हाया मा जायो मा बेरो न'खरनिफ्राय एसे गिनाय फैयो नालाय थ' हगारहरनाय जायाखै आरोना मादै ओमफ्राय नै बिसिनावबो हाबफैबाय आं नै एकदम बिसिनाबो नांजाबनाय आरोना बिसोरबो बर' न'खर घटना जानाया बोरै बोरै जानानै दं दा मिथिना मिथिया नोंसोरो घटना जानायाथ' दा बिदिनो दंथ'यो माथो मा जानायमोन मिथिया आरो फार्स्ट टाइमाव हानि गावसिनि आवगोलनिबो जगर दंखायोमोन माने एसे आवगोल मा जानायमोन ओरैनो माबायदि लामा बानायनो होआमोन नामा अरुणाचलजों ओरैजाय लामा खुलिदोंमोन माने हाजो आदसा बिनिफ्रायनो खेजों नांनानै दंखायोमोन आरो दा हा सिमानि ओमफ्राय बे हा सिमाया जिथुनिखि दा हा बानायदों बे एक्सुवेलि हाया सोरनि एक्सुवेलि हाया बे मिरिफोरनि आबादफोर लादोंमोन नामा गोदो फानदोंनो आरो बिमा बिफाफ्रा दा बिसोरो फिसालाफ्रा नागिरफिनदों जाहैदों आबरनिया मिरिफ्रा आदसा मिरिया आबरनो फानखाबायमोन दा फिसाला नागिरफिनदों आदसा बिदिसो दाथ' ओमफ्राय काहिनिया बिसोरो न'खर जेनेबा हा सिमानिसो एथ' आसामाव बिराद गिदिर इसु जाना थाबाय बिसोरमोना दुखु मोनगोन मोनाखै दा दुखुथ' मोनदोंथ' आरो दाथ' प्रब्लेमा नोंसिनावसो जाबाय बिरादनो गिदिर गथ'फोरखौबो स्कुलाव थांनाय नुवाखै दा राजायाबो थाङाखै नामा दिनै स्कुलाव दिनै हगार हरनाय जायासै थ' बेबायदिनो नङा होमबा जायगायाव प्रब्लेम जायोबा जायगानि मानसियासो प्रब्लेम जानांगौ थ' काहिनिखौ एसेबाबो मिथिबाय आरो ना बिदिनो जोंथ' एक्सुवेलि मिथियामोन दासो नोंसिनाव सोंनानै मिथिबाय ओमफ्राय नोंना बे फाफ्लियाव मा जाखो बेसे गोबाव जाखो गारि अबाव थानानै गारि एक्सिडेन्ट जाखो नालाय मास मोननै जासिगोन अबाय थांनायमोन बैयाव दुगैनो थांनायाव जाहैदों आरो लोंनायमोन खोमा लोङाखै नै मोखाङाबो ओरै नाहरलाय सानजाथिं नाहरलाय हिनजावथ' लायाखै लाबाय लानाया दे हाग'बायलै होमबा नोंहाबाथ' गैलामोन नों मिथियासैमोन थ' प्रब्लेमा जाया नङा जाबाय नोङो जोंहा बिसोरबो ब्रादारमोनहाबो माने आबादफोरावनो खामानि मावनानै जाग्रा दा बिसोरबो थांनो बारा होनो बिसोरखौबो जुदि थाबाय थायोब्ला मास मोनसेसो जुदि बिदि थाबाय थायोब्ला बिसोरो माखौ मावनानै जागोन बोरै मानिफ्राय बोरै माइरं बायनानै जागोन माजों गथ' गथाय फोरोंगोन प्रब्लेम जायो नोंनाव सुफैबाय माथो नै दिनथं सलायाखै मा हिसाबै ना एसे गिनानै थादों नोंबो एलाय राजायाबोथ' दिनै स्कुलाव थाङाखै मा नोंसिनाबो थाङासै बेसे क्लास मोनखो फैलाय राजा नोंखौ मानो हगार हरदिया स्कुलाव बिमा बिफाया आरो खोन्थाफै फैलाय राजा लाजि मानो हगार हरदियालै नोंखौ स्कुलाव थाङाखै थाङासै गिनानै थाङासै स्कुलाव बहाय ओइ खाथियावनो सबबो गिनानै थाङाखैबा ओइनि स्कुलाव नामा बैनिया माखासे गथ'फोर थांनाय नुदों आङो थ' बिदि गथ'खौ फ्रायानो बिसोरो हगार हराखैलै मानो होनबा जाथाया मालानि समाव मा जायो दिनै बन्द'बो होदों जमा फैनानै बिदिनो दावरावबो जानो हागौ नालाय थ' गथ'फोरखौ एसे सेफआव लाखिनाया बयनिबो थाखाय मोजां नङा होमबा थ' ओंखायनो हगार हरनाय जायासै नेथ'गोन नङा होमबा साननैसो जाथायखौ माबा जायो ओमफ्राय नोंस्रालाय नै बिस्राबो नोंसोर सप्तासे नेगोन होनदों सप्तासे माने दावराव जाबाय थाबाथ' नेबाय थानांगोन नङा होमबा सप्तासेनि बाराबो नेनो हागौ मादै
नोंसोरनियाव बिराद दावराव खोनादों गावलायलायनाय जुद्ध जादों होनदों बोरै दिनैबो फैनो गोनांमोननो दिनैबो दिनै फैनो गोनां दिनै फैनो गोनांनो जुद्ध जानो हौवा हिन्जाव खबर मोनदोंना इदि मानसिफ्रा खिन्थादोंमोन दानि आङो फिसौफोरखौ नायनो थांदोंमोन दा फै फिसाजोआ ओइथिं दंहैयो फैनो हायाखै हाजो बन्द' खालायनो होबाय हाजोआव फिसाजोआ हाजोआवसो दंहैयो हाजोआवसो दंहैथ' आरो मा मावहैदों फिसाजोआ ओरैनो माबा ओइ बोरमा बायदिसिना बे बोरमा फार्मा सोरनि बोरमा फार्मा आबरफोरनि आबरफोरनि इसोर माला थांनायमोन दिनैसो थांनाय ना माला थांनाय मास मोनसे जासिगोनबाबो फैखायाखै आरो ना माजि मुजि फैयोमोन माजि माजि दा दावराव जानानै फैनो हायाखै ना दावराव जानानै फैनो हायाखै ओरै आबर गामियाव थांनोनो होआखै थांनो होखायाखै ना आबर गामिनिफ्राय डाइरेक्ट बन्द' लामाफोर थिनालिनिफ्राय बन्द' ओरै थांनो होआखै गगामुगसिम अबे थिनालिनिफ्राय मरमि थिनालि लामा होथेनानै दोनदोंना लामा होथेनानै दोनदों दा आरो दिनैबो मैयाबो न' सावनो होननानै हराव फैनो नागिरदोंमोन फैदिया माबानिखौ फुरा सावजोब्बाय न'खौ सोरनिखौ ओइ मा नाममोन बावबायलां बेनि गोनां आबरानो मारा बिनिखौ सावजोबदोंना आबरानो दखानाव हलैनो खेबसे फुरा गारजोब्बाय दाख्लैयो मैयानि जाथाया जादों आरो मैयासो खालामदों आरो मैया गारनाया जादों नैसान न'खरसेयाबो हौवा हिन्जाव थांदोंमोन पुलिसफ्रा माबा थांदों फाय नुवाखै लामानो माबा गेटखौनो आगारना होआखै जेने थेनसो फैबाय नोंसोरबो माबार थांदों होननानै मैयाबो फैनो नागिरदों मैया फैनाया माने फैनो हादिया पुलिसफोरा थाबायथ' बिसोर बादा होदों आरो ना बादा होबाय बिसोर बादा होनायखाय जेबो बिसोर पुलिसफोर गैयाबाथ' सेस माने घटनाया जोबनाय नङा सिगां जाखागौमोन आरो नोंसोरबो बुंना दोनबाय था घटनाया जोंनि जायगायाथ' गामियाथ' जोंनिसो नालाय जेसेबां घटना जायो जोंसो भुगिनांगोन होनना बुंबानो जाबाय नेबाय था नांगौबा साननैसो घटनाफोरखौ नाय होननानै मिलायागौमानि थाबाय था होनना बुंबानो जाबाय दा सप्तासे खामानि गैयाबा सोर ओंखाम होनो दे जोंनो दा सप्तासेनिखौ खामानि मोनाबाथ' राननानै थागोन ना जोङो नोंसोरथ' दिन हाजिरा माने मावनानैसो जों दिन हाजिरा थाइसे थाइनै मोनो ओमफ्राय दा गैयाबा माबोरै जानो माखौ जागोन ना माखौ जानो गथ'फोरखौ माखौ जाहोगोन ना आरो मैयाबो फैनो नागिरदोंमोन न' सावनो दा आरोबाव रावबो गैला सावनो दिनै हराव फैगोन नामा इसोरो दा मोनायाव थिखना गैया फैनोबो हागौ आरो दे बिदिनो एसे थाल लायै थादो नङा होमबा थारैनो घटनायाथ' नोंसिनियाव जाबाय दे बर'फ्राल' मोजाङै था जोंना नङा होमबा आदा बर'फ्रा मोजां थाबानो जाबाय जानला मोनला बिदि सन्देर फारला बायथ' नाङा नङा होमबा गोजौनि खोथाफोरखौ मोजां खोनासंनांगौ जोंहा गिदिर गोलावफ्रा मा होनो नङा होमबा समाधान खालामनांगौ बिसोर बानायनो हागोन नङा होमबा जों रायजोफ्रा बेखौ समाधान खालामनो हाया नङा होमब्ला जेनेबाबो जोंखौ कन्टेक्टखौथ' खालामखासिगोन बिसोरो गाहाय गोजौ बिसोरजों लोगो जादों थेवबो माने नुवाबानो जाबाय आरो जोंनि नङा होमबा मालाय गोजौनिफ्राय फैनानै समाधान खालामना होलांगोन नङा होमबा जोंनि लाफे लुफे रायजोफोरलाय माथो मिथिनो नङा होमबा ओमफ्राय दे नोंसोर गामिनि नामखौ खोन्थादो मादै एसे जोंना दुदुं पाहारपुर बाहुनिया बेलेग ना बाहुनि फैया जोंना दुइ नं पाहारपुर थ' लोगोफोर एक्जेक्ट एड्रेसखौ नोंथांमोना ओरैनोबाबो मिथिखाबाय जानांगौ आरो ना मेन जाथाया जादों माने आं दहाय फार्स्ट टाइमाव नोंथांमोननो खोन्थाखादों धेमाजि जिल्ला गगामुग मिंमां ओमफ्राय हिमे गामिनि आरो हिमे आबर गामि ओमफ्राय बदथि माने बैसां गामि आरो ना थ' बिसोर गामिजों ओमफ्राय गेजेराव नैबेयाव दुइ नं पाहारपुर होननाय गामि दं बर' गामि ओमफ्राय बे लगाय लथाय नङा होमबा बेलेग बेलेग थ' बे गामिनि एसे खर'आवनो आरो ना ओमफ्राय नै बिसोर गुदै प्रब्लेमा दा नै बिसोर बर्डारा नै बिसिनावनो जाना दं मादैमोननियावनो जाना दं बर्डार एरियायावनो ओमफ्राय पुलिसफ्राबो बिसोरनि गामियावनो दा नेगासिनो दं आरो ना ओमफ्राय मादै सिगांफोर बेबायदि जाथाय नुफेरगोना नुफेराखैमोन नोंसोर बर्डाराव थानाय हिसाबै सिगाङावबो बिदि दानलाय सुलाय नुदोंमोन आरो दा आरोबाव जाफिनबाय आरो एखे मानसिफ्रानो बानो एबार गावलायलायनाय जादों आवगोल गावलायलायनाय जायाखैमोन ना दानलायल' मानसि थैयाखैमोन ना मानसि थैयाखैमोन एबारसो फार्स्ट टाइम गावलायनाया जाबाय ना गामियाव एसे हाबग्लुंनानै आं खोन्थासै जाहाथे बे आदामोनखौबो लाफाबाय आङो गामियाव बोरै सोरबा बोरै एसे मोजां खोथाफोर मिथिनाय दं खोमा नायलां नोंथांमोनहाबो लोगोसे गामिखौबो नायलांफा आरोना बोरो जोंहा बर' रायजोफ्रा बबाव दं मा ओंख्रि जाखो हाब नोंस्रा बेदर न'नि दाउ ना माबाहाय अमा बेदर
अमा बेदर न'आव सिथारना अबा लायदों ओइ गामियाव सिथारदोंमोन बिसि घटना जानायाव नोंस्रा बेदरसो जानो दिनैबो उन्दुनो मोनाखै अखा खोरोमनायजों अखा खोरोमनायजों गिलुं गिलुंजों अखासो खोरोमगोन फात्ता मोनलायलाया नोंसोर जुद्धनि माबायाव थाबायब्ला नोंसोरो बर्डारावनो थाबायबा बर्डार सिमायाव नोंसोरनो हरनांसिगोन देनांहाय जुद्धआ जामारोबा जोंना बर'फ्रा खौसे थानांगोन मानो थाया ओमफ्राय मोनसे मेन खोथाखौ आं मादैखौ बुंखाबावनोसै जोंना सेंग्रा एसे गरम बर'फोर दंब्ला फिसालाफोर दंब्ला बादा होनानै दोन गोजाननिफ्राय माने गोजौनिफ्राय बर'फ्रा जेबो माने लिडारफ्रासो रायलायो नालाय जों बे रायजोफ्रा बुंनानै खालामनानै जेबो आगोर मोना बेफोरखौ जास्ट नों बानायोब्ला केस जानायनि अनगायै जेबो गैया माने ओंखायनो न'आवनो दलद आराम थानो खोन्था नङा होमबा दा जोंबो बिदिनो साननानै थालायजोबदों आरो जों रावजोंबो आवलाया रावजोंबो लोगो जाया ओरैबो जाया होननानै गेजेराव थायाबा दा उफाय गैयाना उफाय गैया जों माने समाधान खालामनाया गिदिर गोलावखौसो बानायो नालाय जोंथ' जेबो आगार मोना फिसा साथाम दं बिहामजो इन्दा बिहामजो सानै हा ए नोंस्रालाय अबाय न'आव अबाय नोंस्रालाय खनायावसो मारै मोना बे नै बिसोरखौ स्कुलाव दिनै हगारहरदों जानो थांखाया स्कुलाव थांखायाखै माखासे थांदों माखासे थांदों सानैसो थाङै नुबाय आं स्कुलाव माने गिनानै नै बिसिना हगारहराखैनो जोंहाबो हगारहराखै गिनानै गिनांगौबो ना मालाय गारि फैनाया बेफोरखौनो साननानै एराय रोङा मानो रोङा गारियाथ' जेबो गैयि जादों गारिखौथ' बाद दोन बे माबाफ्रा जेनेबा गिर्जाब मानसिफोर गरमफोर फैनानै रागानि माबाफ्राव नायाबो थानो हागौ रागाफ्रा जोबाखै सोरखौ मोना दा खस्थ'आ सोर मोनदों नोंसोरसो मोनबाय गामिनिफ्रासो जोंसो दा मानो मोना ओंखामानो दाख्लिनिफ्रायनो जानो आं गर गैयाथ' आरो जागासिनोथ' आरो माला अबेनिफ्राय बार फैनानै मा जाब्रबफैदों जों जेबो मिथिया गुदिखौनो दाबो मोजां मोनबावाखैसो ओमफ्राय 2 नं पाहारफोरा नैबे गिर्जा जाहैबाय आबरफोरनि माने हिमे बे गामियावबो आबरफोर दंना लगाय लथाय नैस्रा आंबो माने जायगानिब्लाबो एक्सुवेलि बारा हाबसो नायाखै नालाय मिथिजोबामोन थ' बिसोरो 2 नं पाहारफोराव मा जाथिनो मोन्दों लगाय लथाय ओमफ्राय गामियाबो खौसे नामा नोंसोर रायजोआ थ' मिलायलायनानै थायो बेस्राफोर माथो खालामबावनो इमान जल्दि आनिले हा ओइ गामिखौ नायलाबायदों आं एसे आदैयानो दा नै जोंहा आदैनाव फैबाय आङो फैयै माबोरै खबरा आदै नोंसोर गामियाव एकदम जुद्धनि जायगा जानानै दंथारो माथो ओमफ्राय नोंसोर थांदोंमोन नामा दाख्लै थाङाखै ओरैनो मिथिगौ नामा बोरै जादों मिथिगौ माने बे हानि थाखाय जालायदों हाया सोरनिमोन बेखौलै हा बे मिरिफोरनि होनदों बिसोरो माने आवगोल फानदोंबो होनना बुंदोंमोन फानो होनना बुङा दा सेलायलायनाय दा बिसोरखौ होनो मिलायलायनो फैयो होनना बुंदोंमोन दा आरो सेदिनखालि बिसोरना ओइ माबा खांख'आव थांनांगौ लगिया जादों मादोंमोन ओमफ्राय बिसोर सिरि फैनायाव बिदि जालायबाय आरो गावलायलायनाय जादों आरोना ओमफ्राय बिसोर फैबाय फन हरबाय नालाय ओमफ्राय गामियावथ' मानसि सासेबो गैया फनखौ हरनानै ओमफ्राय दावराव जालायबाय गावलायलायनाय जाबायानो एसे नङा जेबोआनो गैयामोन हाखौ फानखाबायमोन आरो ना फानदों होनदोंमोन बिसोरनो फानदों होनदोंमोन उनाव आरो जों लाफिनसै होननायखाय हगारनाबो होबायमोन आरो दा मिलायलायनो होननायाव गावसोर मा जालायखोथाय जाबायानो बेनो मिलायस्लाबाखिनो माने मिलायाखै दा थ' आंनिबाथ' मिलायगोन बायदि नुहरदोंना बायग्राजों फानग्राजों मिलायलायबानो नङा होमबा दाथ' बिदि गामि हिसाबै नोंसिना लास्ट खोमा ना ओरैजाय दाथ' बिराद गिलुंसो नङा होमबा हाजोनिफ्राथ' एसे डिस्टार्ब खालामो जानो नोंसोरथ' सिनाखि गोजाखा डिस्टार्ब गैया बारु हाजोफोरना नै इसोरसो न' गोलावफ्रा जोंखौ न' सावना होलायनो होन्दों नोंसोरनिखौ दा नोंसोरनिखौ मानो सावना होनांगौ जाखो बै गावसोरजों लोगोआव थांफाहैनायाखौ लोगोआव मानो थांफानांगौ जाखो प्रब्लेमा गावसोरनाव जादों जोंलाय मानो थांफानांगौ नङा होमबा मानो फोनलाबायनांगौ जाखो प्रब्लेमा मा जादोंबा गावबा सल्भ खालामनांगौ नङा होमबा दा बर'फोरनि न'खौ सावना होयोबा सोर काहिनिया सोरजों जागोन काहिनिया गिदिर जागोन नङा होमबा एकदम बर्डार एरिया बयजोंबो मिलायनांगौ जायो जानला मोनला काहिनियाव जोंनाबो गोदोनि मोनसे जोंहा माबायानो प्रमान दंखाथारो गोदो आबर जुद्ध होनलायनायाव जानाया गुबुनजों जाबाय बर'फ्रासो थांनानै बर'फ्रासो थैलाबायनायफ्रा बिनि मोनसे प्रमान दंखायो बेफोरखौनो गोसोखांनानै जोङो गोजौनि आदेशखौ माने
लाग्रोनांगौ आरो लाग्रोनांगौ नोङाबा उफाय गैया आदैनि न'खरा जेनेबा हाया निजाखा निजा बिगासेल' बिगासेल'खा बै दाख्लै बिगा दं दाख्लै एफआरसि जाबाय होनदों सुनो मोन्दों ओं सुनो मोन्दोंमोन अफिसनिफ्राय मानसि फैदोंना फैदों जाजोब्बाय सुजोब्बाय फैदों गायग्राफ्रा बेसे दं गायग्रा गैया अखल न' बिथाल'सो ओमफ्राय मा मावो ओमफ्राय आदैया हाजिरा मावनानै जायो बिदि हाजिरायाबोथ' हाजोनियावसो हाजिनायावसो आदि गायदों हाजिनि आदि सिखायदोंना आदि गायदों दाथ' खामानि सामानि गैया सप्तासेसो जुदि नोंथांमोना हाजिरा मावनो मोनाब्ला मा मावनो जागोन दा मास मोनसेसो मास मोनसेसो मोनाबाथ' थैबाय आरो थैयो आरो बे प्रब्लेमा बहुद जायो सिरि सिरि नङा होमब्ला खना खनला जाथायाथ' नोङो नुनायाव बिराद माने इजि रिथि जुद्ध जादोंनो खिन्थु प्रब्लेमा जायो माने नै जोंहा आदामोन दङ फंबाय आदैमोना खोन्थाबाय दहायनिफ्राय सप्तासे जुदि 10 दिन जुदि खामानि मावनो मोनाब्ला आदैमोना माखौ जागोन माखौ मा गथ'फोर फोरोंगोन नङा होमब्ला बिराद प्रब्लेम जायो नङा होमबा ओमफ्राय रानिमोना माया फरायखो फरायाखिसै होमबा ना फरायदों होनदों 9सिम ना बेसे होनदों पढ़ाई कर रहे हैं अभी कितना क्लास कितना मिल रहा है अभी 7 तक पढ़ा छोड़ दिया ना पढ़ाई चालू आगे तो है इधर आ गया छोड़ दिया मतलब मालूम पड़ेगा हाँ एडमिशन कर लो इधर ही ये स्कूल छुट्टी होने वेकेशन होने के बाद एडमिशन करेगा हाँ नहीं तो ऐसे ही रहेगा तो 7 से छोड़ेगा तो क्या काम करेगा बाद में कम से कम तो मैट्रिक दे दो ओमफ्राय लोगोफोर फैयै फैयै एखेबारे लास्ट बर्डारसिम बोरैबाब्रा मोनफैथारबाय आं नैबेनो लास्ट आरोना नैबे दैमायानो ओरैजायथ' दै मोनलाङा दहाय आं थांनायानो बैथिं मोनदै फार्स्ट आं न'आव हाबनाया बैथिंमोन ओमफ्राय नैबे नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा नैबे टावारखौ नुबाय थादों आरोना जाथायाबो बे जरावनो जादों ओमफ्राय नैबे जाहैबाय हाजोनि अरुणाचलनि न'आ बेनिफ्राय स्टार्टिं जालांबाय नङा होमबा बिसोर गासिबो माबा गोजाना हाजोनि गोजाना ओमफ्राय नैबे खायनाबो ओमफ्राय फैनाय ना थांनाय ओमफ्राय ओरैनिफ्राय लांदों इमफ्रेस लांदों बे आसामनिनो अरुणाचलनि खारेना अरुणाचलनिसो थ' अरुणाचलनि खारेनासो सोलिबावो नैबेयाव नै थ' बुंनो थाङोब्ला फुरा अरुणाचलनियानो गोजाना लगाय लथाय रिजार्भआवनो लगाय लथाय अरुणाचलनिजों आसामनिजों लगाय लथाय थ' बेनोमोन नैबेफोर गासिबो अरुणाचलनि न' गोजा नैबेफोरो थांबानो हायो खिन्थु थांथ'ला दायो माने दा रेस्ट्रिकसन जानानै दं नालाय जुद्धनि ओंखायनो थांथ'ला आरोना नोंथांमोननो देखायबायल' जास्ट नोंसोरलाय बबाव थांनो औवाहाय ना हमनो दैमायाव गैया मोनोना दे ओइ र' नैबे गथ'खौ नोंथांमोना सिनायदोंना किस ओरिजिन दिया था जीत गया था जीता हुआ ना ऑडिशन मेगा ऑडिशन पे आउट हो गया हाँ टीवी सब पे आउट हो गया कौन से शो पे आया था सुपर डांसर में ना कितने राउंड तक आया था कितने राउंड तक आया टॉप 10 तक आया टॉप 10 तक माने नोंथांमोना सोरबाफोर मालाबाफोर माबा मोनसे टिभि शो नायदोंब्ला नैबे गथ'खौ नुदों जानांगौ ना मोसानो गोरोंथार आं मालाबा देखायगोन मोसानायखौ बिनिखौ दा माने ना सारनो हमना थांदोंनो बिफाया बर' ना बिफाया बर' ओमफ्राय बिमाया नेपालि दा बर' रोङा मा खालामनो बर' गोसोथाय बर' ठीक है जाओ ये बहन है क्या ये नैबे बिनानाव नैबे बिदा गगामुख सारियालियाव नैबेबायदि धरना सोलिगासिनो दं नै We want justice. No justice, no rest. No justice, no rest. नहीं चलेगा, नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. ओरैनोथ' बन्द हिसाबै गारि गुराफ्रा बन्द नङा आरो ओमफ्राय दखानफ्रा गासिबो बन्द गोजा ओमफ्राय धरनाया सोलिगासिनो दं आरो बिदि बेयाव आं ओरैनो नोंथांनो फिसा क्लिप ओरैनो देखायबाय धरनाया बिसोर मोनासिम थागोन होनना बुंदों 12 घन्टा
थ' फैयै फैयै बे समाव आं गब्ला गाथोनाव मोनफैबाय नैबे हाजोआनो अरुणाचल हाजो आरोना बेवहाय मधुपुरनि माखासे रायजोफ्रा जिरायना दं सायाव ओमफ्राय नैबेफोर मधुपुर हाजो माबा गामिया नैबेनो ओमफ्राय थिग नैबे लामाजोंनो अरुणाचलाव थांलाय फैलाय ओमफ्राय खालामो आरोना गासैबो अरुणाचलनि नैबेवहाय गेरमे होननाय गामि दङ बेवहायनो थांलाय फैलाय खालामो बे गब्ला गाथोना नैबेनो ओमफ्राय बे लामाया आं नोंथांमोन देखायनि मेन खारनानो जाहैबाय बे लामाजों दा थांलाय फैलायखौ बन्द' खालामना दोनदों आरोना जावथेना दोनदों जाय फैयो नोंथांमोना एसे दा फैथ'नाङा आरोना फैनो गोसो जानायफ्रा सोरबा आलासि दुमसि गोजाननिफ्राय फैयोब्ला मानसिफ्रा माने नैबे गब्ला गाथोनाव एसे दुगैनो बेरायनो फैयोना बे साननैसो फैथ'नाङा मानो होनबा लामाखौ जावथेना दोनदों ओमफ्राय एसे बर्डारनि इसुबो जानानै दं आरोना ओंखायनो माने जानला मोनला फैथ'नाङा आरोना साननैसो थान्दा जाबाथाय फैबानो जाबाय ओमफ्राय माबायदि जावथेदों नोंथांमोननि देखायगोन आं नैबेनो लामाया थ' मधुपुरनि रायजोफ्रा नै ओमफ्राय जोंना माबा मोनसे प्रब्लेम जानानै दं नामा मधुपुरनि रायजोफ्रा एसे खोन्थाना होआबा बर्डार एरियायाव थानाय हिसाबै थांलाय फैलाय प्रब्लेमथ' जेबो जायाखै बारु थांलाय फैलाय जोंनिया थिगानो दङ ओमफ्राय दा नोंसोरथ' हाजोआव थांलाय फैलाय बहुद खामानि मावोमोन नोंसोर दा बन्द' जानानै दं थांनो मोनाखै ना थांनो मोनाखै थांनो होआखै मालिकफ्राथ' सब हाजोनि गोजा मालिकफ्रा थ' बिसोरो मावनो होआखै नाथाय थ' हाजिरा मावो दा खेथि बाथि गैया नालाय नङा होमबा साननैसो बन्द' बिदिनो थानांसिगोन बन्द' माला खुलियो ओमफ्रायथ' नैबे आं दानि देखायनायाथ' गब्ला गाथोन बिराद दुगैनो फैयो मानसिफ्रा साननैसो माबायदि नुदों दा दावरावनि उनाव दासान्दि बन्द' गोजा फैथ'वाखै माथो राव फैथ'वाखै ना ओमफ्राय इयाव नेफैदों नामा सोरबाफोर पुलिसफोर नेफैयो ना ओमफ्राय जेनेबा संगठननि मानसिफोर बिदिनो बेलेग मानसिफोर फैयाखै राव फैयाखै ना आं बिथांमोनखौ भिडिअ लानायनि मेन कारनानो जाहैबाय जोंहा बेवहाय माखासे आसामनि बा जोंनि बर' हारिनिबो माखासे बा सोरबा आसामनिबो गोबां मानसि दंफैयो नालाय खिन्थु अरुणाचलनिया माबा मोनसे एटेक बा माबा मोनसे खालामोब्ला बेवहाय जेबो सिकिउरिटि गैया आरोना हायोब्ला सिकिउरिटि होफैनाया मोजां एसेसो पुलिसफोर एसेसो डिप्लय खालामनाया मोजां आरोना मानो होनबा बिसोरना बे सेफटिनि खोथा दं नालाय मानसिफ्राथ' सिनायलायो थेवबो माने बर्डारनि इसुथ' मालाबाफोर माने चान्स मोननायावनो डान्स मारिनायनि मोनसे चान्स थायो बेनिखायनो माने एसेसो सिकिउरिटि होयोब्ला मोजां जायो नङा होमबा नोंसोरबो बिदिखौनो लुगैयो नामा दा गावखौनो सेफ खालामा नामा नोंसोर दा माने सेफ फिल खालामगोन ना खालामा नोंसोर माबा मोनसे जागोन बायदि मोनदों नामा माबा मोनसे जागोनाथ' बेयाव जोंबो सेफटियैनो दङ आरो मा गद नङा होमबा मा गद गैयाना मालानि दिनाव मा जायो मालानि दिनाव मा जागोन एसे सेफटि मोनबा मोजां आरो मोजां ओमफ्राय नैबे दा हाखरथे जावथेदों थांलाय फैलायथ' हाला ना होमबा थांलाय फैलाय मोनबेसे लामा दं बिजों ओरैनो अरुणाचल खावग्राया बेखौबो जावथेदों ना हरनि 12टा 1टासिम टाइम माने माखासे बाइक साखावग्रा सेंग्रा फिसाफोर माने बाइक साखावनानै बिनिफ्राय थांनायखौ जों खोनायोमोन साननैसो एकदम निसब्द सिरि जेबो खोनायाखै बेराफारसेथिं बोरैबा मोजांबो जादोंलै मानो होनबा 12टा 1टासिम बिराद साखाव थांलाबायोमोन ना बोरैबा मोजांबो जादों आंनिबाथ' जायगाया बिराद मोजां ना लोंनो सान्दुं गोसायाव रावबो गैया माने निसब्द दायो नङाबा नै दा बायदियाव बैफ्राव बैग्रि सिंफ्राव मानसियानो जोबा माने बेयाव वाइन शपबो दंखायो नालाय ओरै मोनसे वाइन शप दंखायो एकदम लोंनाय जानायफ्रा फैयो नङा होमबा नैबे हाखौ बिदि टटेलि माने थांलाय फैलाय बन्द' मानसिखौथ' हमथानो हाया खिन्थु नोङो जान बाहन लांलाय लाबोलाय हाला आरोना बिदि जावथेनानै दोनबाय फुरा दा बेजों दैमाल' जाथोंसैलै सर लामाया बिदि नङा होमबा टारगेटआ खिन्थु मोनसे बुस्थुखौ आं दासो आन्दाज खालामबाय नै फुरा बिदिनो दैमा जानायनि चान्स दंसै आरोना एकदम खुरख'लांनानै ओरैजाय दैमा फिसा जालांनायनि चान्स दंसै बेखौ थाब फबाबा बिदि जागोन खिन्थु जेसिबिजों फुरा जावनानै दोनबाय नै फुरा थांलाय फैलाय बन्द' गैला ओरै मधुपुर बिनि ओरै बारनानै हाजो जों हाजोथिं बारनानै थांलिया दायो मानो होनबा सेफटिनि खोथा दं एसे एनैब्लाबो फबथेयाबा बियो दैमा जागोन बिराद गोथौ खुरखागोन बेयाव खुरखानो मोजांसो जागोन इयो बालाथार एकदम बाला गोथां मैया दाख्लैफोर नुबाय थादोंमोन नङा होमब्ला नायदो बेनो जावथेनाया अरुणाचलाव थांनाय लामाया फुरा बन्द' आरोना बेखिनियानो जान बाहन ओमफ्राय नैबे बारिफ्रा सब अरुणाचलनि गोजा ओमफ्राय गब्ला गाथोनाथ' बेनोसै गुथै बे हाजो बे एरियायानो आरोना नैबेयावनो दुगैनो फैयो बिरादनो दुगैग्रा खाना जाग्रा जायगाफ्रा नैबे गाहायावनो बैफोरनो बैथिं दालां दं नैबिथिंजाय बिदियाव नुहुरो बेयावनो खाना जादलाबायो बै गाहायफ्रावनो खाना जादलाबायो ओमफ्राय घटनाया बबेहाय जादों होनना बुङोब्ला नों आंनो एक्जेक्ट खोन्थानोसै दै नैबे जाहैबाय दा आं थानाय जायगाया माने फरेस्ट रिजार्भ एरिया ओरैजाय फुरा सिल'निनिफ्राय माबा जियादलनिफ्राय ओरैजाय फुरा बरला नङा होमबा ओरै बरला ओमफ्राय ओरैजाय राजकर लामा दं ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय साथिंजाय ओरै हाजो
ओरै बरला ओरै जियादल दैमा ओमफ्राय ओरैजाय हाजो ओमफ्राय ओरैजाय राजकर लामा बे राजकर लामाया बे गेजेराव गासिबो रिजार्भ एरिया गोजा ओमफ्राय बे हाया दा एफआरसिआव सोलिगासिनो दं बे एफआरसि माने गभर्नमेन्टआ माने दखल सत्रनि थाखाय एप्लाइ जागासिनो दं आरो ना जुदि नैबे जुदि एप्लाइआ जुदि खामानिया जोबोब्ला जोङो दखल सत्र माने हाखौ गभर्नमेन्टनिफ्राय डकुमेन्टस मोनसे मोनसिगोन आरो ना थ' बिनि थाखाय बे हाया दा रावनिबो नामाव गैया नालाय एसेयावनो माने नामजारि गैया नालाय एसेयावनो माने माबा जायो प्रब्लेम जायो ओमफ्राय थांनाय माने मा माराव बेयाव जानाया सानबेसे जायाखैमोनलै मास मोनसे जायाखै माना मास मोनसेयानो जायाखैमोन नैबावबो एसे इसु जादोंमोन हा सिमानि इसु बै जों दहाय फैनायनि बैथिंजाय माने बेयावबो इसु जाखांबाय मोनसे दाख्लै एसे माने गिदिर जाथारसैमोन माने एसे बुजिलायनानै गावजों गाव समाधान खालामलायनानै थानायनि जाहोनाव बेयाव इसिबां गिदिर जायाखिसै ओमफ्राय बै जियादलाव जानाया बेसे गोबाव जाखांबाय ओमफ्राय गावथारलायनाया बोसोरनैसो जाबायलै बोसोरथामसो जाबायलै ओरैबो हारसा मानसि सानै मानसि गावथारलायदों बेयावबो माने आबरनि हायाव आबरनि हा माने रिजार्भ माने आबरनि नामाव माने गावो दखल खालामना लानायमोन आरोना बेवहाय बे दंफां गायनो फैदोंमोन थ' बेवहायनो बिदि गावथारलायनायाबो सोलिबाय थाग थिग बिथिंबो ओरैजाय लखिमपुर साइडआवबो बे बर्डार एरियायाव जालांबाय थायो ओमफ्राय दा जानायाबो आं दहाय फार्स्ट टाइम देखा नैथिं आरोना आं दहाय फार्स्ट थांनाया बै फिसा ओरैजाय नुहुरगौमोन बे साइडआवनो गासिबो बे एरियायावनो जादों ओमफ्राय बेजों लोगोसे बेथ' बे गब्लाघाटा नङा होमब्ला बेजों लोगोसे ओरैजाय जियादल खाथिनि लामाया माबायदि बुस्थु ओमफ्राय बर'फोर माखासे दङ एकदम ओरै अरुणाचलजों नांजाबनायानो ओरैजाय लांदां हिसाबै बिसोरना ओरै हाब्र'है बनायसो थ' बिसोरनि कन्डिसनखौ आं नोंथांमोना एसे देखायनोसै बोरै बोरै दं नोंथांमोना नायब्लानो जाबाय ओमफ्राय नैबे मधुपुर गामि ओमफ्राय नैबेजोंबो मोनसे दालाय दं दे आं दहाय थांनाया नैबेजोंमोन ओमफ्राय नैबेजोंबो मोनसे लामा दंमोन नै बेखौबो जावथेबाय नै टटेलि थांलाय फैलाया माने आथिंनि अनगायै साइकेल बा बाइक गारि जिया टटेलि बन्द' आरोना नै बिदि ओमफ्राय बै फिसा फिसा नुहुरलाबायनायफ्रा बेनो गासिबो आबादफोरनि हा गोजा बेफोर गासिबो आबादफोरनि हा गोजा ओमफ्राय बै गोथां नुहुरनाय बेफोरबो सब आबादफोरनि हा गोजा आरोना ओमफ्राय न' दंलाबायो बिथिंजाय बारनानै ओरै खेथि फोथार दं बिसिनि ओमफ्राय नै बेखौ बेबायदि जावथेनानै दोनबाय नै थांनो हाला गारि गुरा जेबो थांनो हाला आरोना जेसिबिजों जावथेनानै दै ओंखारलायनाय खालामनानै दोनबाय नै गामिया बेनो नै बेजोंबो थांनो हाला मथे मोनफ्रोमबो लामायानो माने बन्द' जाबाय बायदि होनना बुंनांगोन आरोना बेजोंबो मेन लामायानो मोनसे गोदोनि ओमफ्राय ओरैजायबो माखासे गारिफ्रा बेजोंबो थांनो हायोमोन गैला थ' बेजों लोगोसे ओमफ्राय ओरैजाय जियादलसिम ओरै हाजोआव थांनाय लामाया माबायदि कन्डिसन जाना दं नोंथांमोना देखायबाय थागोन नोंथांमोना नाय माने देखायनायनि मेन खारनानो बेनोखा नङा होमबा माने जायफोर माने सिनायालासिनो सोरबा आबर सिनाखिफोर थायोना गोजाननि बिथांमोना मिथियालासिनो फैनाङा आरोना लामाखौ मानो होनबा बिसोरबो फैनानै नैबे लामाखौ जे जावथेदों बेखौबो सोरबा बारा मोजां मिथिया ओमफ्राय जोंनि आसामनि मानसिफ्राबो बारा मोजां मिथिया नालाय थ' नोंथांमोना आं बेखौ सिगांग्रो एसे देखायनाय जादों आरोना नङाब्ला फैनानै एक्सिडेन्ट जाफैनानै थांनो हाया मानो हाया जाफैगोन ओरै गाहायनियाव मोजां सिनाखि गैया फारसेथिं हाजोनियावबो नोङो थांलाय फैलाय कमिउनिकेसनखौ बन्द' खालामना दोननायनि जाहोनाव थांनो हानाय नङा बेनि थाखाय आं नोंथांमोन एसे एडभान्सै बेखौ देखायग्रोनाय जादों आरोना थ' आङो फैयै एकदम सानजाहा जियादल लास्टआव मोनफैबाय ओमफ्राय नैबे आं जि जायगायाव दं दा केसाकाटुनि होननाय गामियाव दं आरोना बे जयरामपुर पन्सायतआव गोलैयो आरो बिनि लास्ट ओरैजाय साहाथिंजाय बे बर' गामियानो ओरैजाय अरुणाचलजों नांजाबनाय एकदम साखाथि आरोना ओमफ्राय नैबे जोंनि सोनाबथिं सिदा हाफ्रा फ्राय अरुणाचलनि गोजा आदै बिदिनो गोजा ओमफ्राय नैबे जिथुनाखि केसाकाटुनि होननाय बर' गामि बेयो ओरैजाय लास्ट आरोना बिनिफ्रायनो दुब्लि मोनसे फिसा बारबाथाय ओरैजाय अरुणाचल मोनलांबाय आरोना ओमफ्राय फ्राय ओरैजाय जियादल मुग होननाय पिकनिक स्पट होननाय जायगायाबो बिथिंनो आरोना बेयाव अरुणाचल गोनां ओमफ्राय आदैनाव आं मोनसे खोथा सोंसै आरोना अरुणाचल बर्डाराव दं जिहेतु बेवहाय बे दावराव दावसिया माबा मोनसे गोहोम खोलैदों नामा एसे आदैनाव सोंना नाय जोंनि आदैया आदैखौ लोगो मोनबाय आं आदैयाथ' गामिनिनो नङा होमबा गामिनि ओरैनो गामिफ्राव बेबायदि दावराव दावसिखौथ' खोनाजोबखाबाय नङा होमबा गासैबो माबा मोनसे गोहोम गोलैदों नामा गोलैनाया गोलैथ'वाखै माथो जेबो दावराव दावसि जेबो गैथ'वा ना ओरैनो पुलिसफोर प्रसासनफोर जेबो गैयाना सेफटिनि थाखाय फैथ'वाखै ओरैनोथ' बोरै लामा सामा जावथेलाजोबदों बोरैजाय सोनाबथिंजाय ओमफ्राय नैबे आदैमोननि बे अरुणाचल थांग्राखौ जावथेनाय जायाखै ओमफ्राय बिदि माबा फैदों नामा जेनेबाफोर गुबुन जिथु प्रटेस्टारफोर जेनेबा जाय मानसिफ्रा दा एटेक खालामजादों बिथांमोनहाबो फैदोंमोन नामा रावबो फैयाखैना ओमफ्राय जोंनि बर' संगठनफोरनिफ्राय माबा मोनसे आदेशफोर फैदों नामा बेबो माथो रावबो फैथ'वाखै नामा फैथ'वाखैना जेनेबा माबा मोनसे घटनाफोर जायोब्ला इदि स्ट्रं बा इदि खालाम होननानै माबा मोनसे जायखिजाया बोसोनफोर माबा मोनसे हराखै आरोना होफैथ'वाखै दासिम जेबो खबर गैथ'आ आरोना आरो माबा मोनसे जेनेबा गिनायफोर दं नामा आदैमोननियाव गिनायाथ' गैथ'वामोन माथो गिनायालाय गैथ'आ आरोना माने मिलायलायनानै थाखायो नालाय नङा होमबा थ' बुजिलायखायो थ' बेबायदि आरोना
थ' केसाकाट'नियाव आदैखौ लोगो मोननानै सोंबाय आदैनियाव जेबो प्रब्लेम गैया बे गामियावहाय एकदम लास्ट फैयै फैयै ओरैजाय लास्ट न'खराव केसाकाट'निया नैबेनिफ्राय ओरैजाय ओरै न'खरसे नै न'खरसे बेनिफ्राय लास्ट गैला ओरैजाय नैबे दुब्लिखौ बारबानो अरुणाचल मोनबाय आरो ना नैबे दुब्लियानो डिफारेन्स माबा बर्डार बिसिनि ओरै बे खोथिया नोंसोर गामिनि ना माबानि आबुरफोरनि गामिनिनो ओरै माबानि लेफ्ट साइडनियालाय ओरैनियालाय ओरैनिया अरुणाचलनिबो जोंनिबो दङ लगाय लथाय थ' बिनिफ्रायनो जों थांला आरो ना मानो होनबा दहाय पुलिसफ्रा जेथिं बादा होदों ओंखायनो जों थांला आरो ना ओमफ्राय नैबे सासे ब्रादारखौ लोगो मोनबाय आङो ओमफ्राय नोंसोर गामियावहाय नैबे दा दावराव दावसिफ्रा माबायदि गोहोम गोलैदों ओरैनो दा अरुणाचल आसाम दावराव दावसिया जेबो गोहोम गोलैयाखैना ओरै आसामनिफ्रायबो माबा मोनसे फैदों नामा प्रटेस्टारफोर ओमफ्राय अरुणाचलफोरनिफ्राय जेबो फैयाखैना लामा सामा जावथेनाय बेबायदि जेबो गैयाना ओमफ्राय जोंनि बर' समाजनिफ्राय संगठन आबसुफोरनिफ्राय माबा मोनसे ओरैनो जानुनिफोर हरदों नामा माबा मोनसे नटिफिकेसनफोर जेबो हराखै आरो ना सांग्रांथा ओरै थोरै माबा मोनसे बर्डार एरिया हिसाबै बिदिथ' जेनेबा जेबो गैया जोंनियाव खबर मोनाखै जायाखै आदा मोननाय जायाखैना मोननाय जायाखै जेबो गैया मोजाङै दं होनबा ना मोजाङै दं ओरैनो कमिउनिकेसना अरुणाचलनिजों नोंसोरजों माबायदि रिलेसना मोजाङानो ओमफ्राय दाथ' खोनानायाव दाथ' हाल्ला गुलाखौनो जोंलाय मा बुंनो जोंबो मावना जायो खामानि बेनि बिखय जों बुंनो हाया माने बुंनो हाया जेनेबा मोजां सोमोन्दो दंलायलायो बिसोरबो फैया जोंबो फैया दा थांनो हाया थांलायलायनो हाया बेखौल' पुलिस प्रसासन जेबो थांलाय फैलाय गैयाना नोंसिनिथिं गैया ओमफ्राय नैबे जेनाखि दा अरुणाचलाव थांलाय लामा बेजों जिखुनु मानसि दा थांलाय फैलाय जागासिनो दं नामा नङा बे मानसियानो बेरायनो हाया दिनै रावबो थाङाखैना रावबो बेराया माने माने बिदि नैबे सेंग्राफ्रा अरुणाचल बर्डारसिम थांना फैबायलै माबा मोनसे ओइ सेंग्राफोर खोन्थालाय नोंसोरथ' अरुणाचल बर्डारसिम थांना फैबाय माबा मोनसे मा नुबोखो दिनै माबा मोनसे पुलिसफोर दं नामा पुलिसफोर दं पुलिसा फैदोंमोन गारिजों सासे जोंखौ बुंदों आरो इयाव थानाङा एसेबां थाबाय थानाङा थाब थां होनना बुंदों आरो अरुणाचल पुलिसा आसामनि दंना गैया आसामनि दखाना बन्द गोजाना दखाना बन्द गोजान फैदोंमोन गंसे खुलिदोंमोन दानि पुलिस फैना बन्द खालामलांबाय थिगानो ओमफ्रायबाथ' जेबो दावराव दावसि गैया दा बिथांमोन हा बर'जों जेबो गैया होनना बुंदों माने होनबाबो माने ओरै किडनेप खालामदों सोरबा जोंखौ नायदों होननायनि थाखाय जादों जानायालाय दा अरुणाचलनि माखासे मानसिफोरखौ मैया मंगलबार हाथाय थांनायखौ हमनानैसो थानायाव सोना दोनबाय नालाय दा बिसोरबो सिनाखि माने गुरै मोननानै लाखिनो सोना दोनबा एसेबाबो बोलो मोनगोन ना नङा होमबा थ' बेफोरनि थाखाय एसे गाव गावनो सेफटि थानाय मोजां आरो ना नङा होमबा दे थांलायलायदो दे